खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि जर'खा खौरां आरो बे जर'खा खौराङानो जाहैबाय जोंहा गेजेराव आरो माखासेल' दान दंसै एबा दान मोननैसोल' दंसै जे आसाम विधानसभा बिसायख'थिया आरो बे आसाम विधानसभा बिसायख'थिनि उनावनो फिन आरोबाव रायजो सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे रायजो सभा बिसायख'थियाव थारैनो बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय एबा दोलोनिफ्राय बिजाथि लुबैयोना लुबैया बेखौ लानानै आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि थोंजों बाथ्रा रायजो सभा बिसायख'थियाव एबा रायजो सभायाव बिजाथि मोनो मोना आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आरो जुदि बिपिएफ दोलोनिफ्राय रायजो सभायाव बिजाथि मोनाब्लाबो जेबो खहा गैया एबा जेबो जोंहा बुंनांगौ गैया होननानै बाथ्रा बुंथिदों नंगौ थारैनो बे समाव गोबां राजखान्थि दोलोआव मोनफ्रोमबो बिसायख'थियाव बिजाथि मोननायखौ लुबैयो नाथाय बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय जा रायजो सभा बिसायख'थि एबा रायजो सभायाव मोनथाम मासि ओंखारनो थांगासिनो दं बे मासिखौ लानानै बुंथिदों दि फैबाय थानाय समाव जोंहा बिपिएफ दोलोनिफ्राय बे रायजो सभायाव मोनाब्लाबो जेबो जोंहा खहा गैया जोंनि थांखिया जाबाय बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनाय बिटिसिनि थाखाय गोख्रों खामानि मावनाय होननानै बाथ्रा बुंथिदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दानिया फैदों बिदिब्ला बिटिसिनि चिफ बिथाङा फैबाय थानाय रायजो सभानि जा मासि बे मासिखौ लानानै माबायदि जर'खा बाथ्रा बुंथिदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि আমার কি রাজ্যসভার কি দরকার আছে আমার কি বিটিসি হয়েছে তো বিটিসিটোহে মেইন আমি পালেও না পালেও একো অসুবিধা নাই আমার মেইন সমস্যাটো আছে বিটিসি উন্নতি হলে হল দিল্লিত যায় বা দিছপুৰত যায় আমার কি আছে বিটিসি আমি পঠাব লাগে পঠাই দিম বাস কিন্তু বিটিসি মেইন কত ৰাজ্যসভাত আপোনালোকৰ দাবী থাকিব নে নাই এটা আসন লাগে পালেতো লাগে পালেতো লাগে আমাক